United Forum of Ex-Ndfb खौसेथि आफादा खौसेथि लोगो हमलायनाय जथुमा खुंदों। बारगो एनडिएफबी खौसेथि आफादनि खौसेयै लोगो हमलायनाय जथुमाखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों 2 नं खैलाजुलिनि अनसुमै गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे मेलखौ मासि लानानै दैदेनो रसराज बसुमतारी, फाइनेन्स सेक्रेटारि अफ इउनाइटेड फरम अफ एक्स-एनडीएफबी आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि दानि गोदानै लेङाइ आफादगिरि बिबान मोननाय प्रशान्त बर' बिथाङा। लोगोसे बोजबनि एडभाइसार डक्टर अनजालि दैमारी बिथाङाबो माननि आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे एक्स-एनडीएफबीनि केडार्सफोरा गासैबो जिल्लानिफ्राय नुजाथिफैनायजों लोगोसे दिनैनि बे इउनाइटेड फरम अफ एक्स-एनडीएफबीनि जयै लोगो हमलायनाय हाबाफारिया गाजा गोमजायै खुंफुंजायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों बारगो एनडीएफबीफोरनि जेंना आरो बिटिआरनि सोमोन्दै डक्टर अनजालि दैमारीया गुवारै बिबुंथि होयो। दिनै गासै जोंनि मिडियानि फारसे नोंथांमोनखौ गिबियावनो आं खौसेथि आफाद बारगो एनडीएफबीनि जानानै बरायबाय। लोगोसे गासै नायगिरि बिथांमोननिसिमबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। थ' जों दिनै गिबि खेब हिसाबै खौसेथि बारगो एनडीएफबीआ मिट टुगेदार कन्वेन्सन हिसाबै जों दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय खैलाजुलि अनसुमै एमइ एन्ड हाई स्कुल गेलेग्रा फोथारावहाय जोङो गिदिरै मोनसे मिट टुगेदार कन्वेन्सन लादों। दा बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो आगुआवहाय जे जोङो एनडीएफबीमोन बे चेप्टारा जोबनानै थांबाय। जोङो थांनाय 27 जानुवारि 2020 जे जोंनि गोरोबथा जालांबाय। गोरोबथा जालांनायनि उनावहाय जोङो आफादखौ डिजल्भ खालामबाय। दिनै डिजल्भ खालामनायनि उनाव जोङो बै चेप्टारखौ दोननानै जों दिनै PRDS बिदि गैयालासेनो जों खौसेयै गासैबो ज' जानानै मोनसे प्लेटफर्माव थानानै जोङो जोंनि समाज सिबिनाय जोंनि एक्स-एनडीएफबीफोरनि जेसेबां गोथां जारिमिन बेफोरखौ जों गासैखौबो मोगथां महराव खालामनानै जोंनि बे गुबै थांखि। बेनिखायनो जों दिनै बे जोंनि मिट टुगेदार कन्वेन्सनखौ जोङो नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय अनसुमैयावहाय जों गोबां रायजो राजानि गेजेरावहाय जोङो खुंनाय जादों। जिहेतु एकर्डआ अलरेडि जाखांबाय, बेयाव एनडीएफबीबो गासै एनडीएफबीफ्रानो इनभल्भ दंखायो। बिनि उनावहाय एकर्डनि जि दफाफोर बेखौ मावनांगौ, सरकारजों नांनांगौ गोबां पलिटिक्स बिथांमोनाबो दंखायो। अब्लाबो बिनि सायावबो दिनै नोंथांमोना बे आफादखौ दानांगौ गोनां जाबाय। बिनि गुबै जाहोना एक्सुवेलि बेवहाय बुंनो थाङोबा थारैनो जोंहा गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय एपइन्टेड होजाखानाय जोंहा गबिन्द बसुमतारी सार दङ साथाम। गबिन्द बसुमतारी सारजों लोगोसे दिपेन बर' बिथां एबसुनि आफादगिरि, लोगोसे जोंहा बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी दङ। बिथां साथामखौहाय सरकारनिफ्राय एपइन्टेड हिसाबै होनाय जादों। दा बेजोंनो जों दिनै माखासे खामानिफ्रा थालांबावदों, जिहेतु दाबो जाफुंसारनाय जायाखै। दा जोङो बेखौनो दाबि दैखांनो होनानै आरो लोगोसे जोंनि माखासे जों आगुनिफ्रायनो जों मोनसे एक्स हिसाबै जों दिनै दासिमबो दङ। दा एक्स हिसाबै माखासे समाजनि हाबाफारि मावनो हानाय बायदि माखासे गोहो बोलोफोरा दासिमबो जोंहाबो दङ। मानो होननानै बुङोबा दिनै ड्राग्सजोंनो जोंनि समाजफोरा जेबायदि गाज्रि जालांनो हमदों, बै समावहाय जोंखौहाय एनडीएफबी होननानै बुङोबा सारा जोंनि बर'लेण्डजों लोगोसे गासै आसामावनो मिथिसारनाय, बुहुमावनो मोनथिसार जानाय। दिनैबो जों जुदि बेफोरबायदि समाज बेरेखा हाबा मावनायावहाय जों जुदि एसेसो खामानि मावलांफायोबा हयथ' समाजफोरा मोजाङाव एबा गाहामाव फैगोन होननानै जों बेखौ मिजिंथिहरदों। एक्स-एनडीएफबी हिसाबै जिहेतु एकर्ड जालांबाय, एकर्डनि एक्सटेनसननि खोथा फैबाय। एक्सटेनसननि खोथायाव नोंथांमोननि गुबै बिहोमाया मा दं? एक्सटेनसन हिसाबैथ' बेबायदि जेबो गैया। एक्सटेनसन होननानै बुङोबा दिनै माखौ फोरमायगोन, जोंनि इमप्लिमेन्टेसन हिसाबै जे जोंहा रिहेबिलिटेसन दङ, लोगोसे एक्स ग्रेसिया दङ, आरो मेनआ जाहैबाय जोंहा केस
जे हिनियास एन्ड नन हाइनियास केस दङ दिनै बेफोरो गासिबो जाफुंसारजोबाखै दिनै नन हाइनास केसखौ माखासेखौहाय उइथड्र खालामनाय जाबाय 236 जोंनि सोद्रोमाफोरखौ केस उइथड्र खालामनाय जाबाय नाथाय दासिमबो हाइनास केसखौहाय खालामनाय जायाखै दा बेखौ सालिजारि खालामनानै माब्लासिमाव मा खालामगोन बेखौ बुंस'नो हाया नाथाय जों दिनै खौसेथि आफाद बारग' एनडिएफबि हिसाबै जों अरायसम जों हिरेनाथ सारजोंबो रायलायो जों बिथांजोंबो सावरायो सावरायनायनि गेजेरजों जोङो अरायसम बुंबोयो जाहाथे दिनै केसफोरनि थाखायनो सामान फैनायनि थाखायनो माखासे जोंहा बारग' सोद्रोमाफोरा दिनै गाव गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों बेफोरबायदि माखासे हाबाफारिनिफ्राय एबा केस वारेन्ट फैनायनिफ्राय गोजानाव थानो हायोब्ला जोंनि एक्स-एनडिएफबिफोरा थारैनो बेफोरबायदि सम्मुखीन जानाय नङा होननानै आं सानो लास्ट जिहेते गासै एनडिएफबियानो याव साइन खालामबाय आरो पिस एकर्डबो जाबाय बिनि उनाव गायसनगिरि रन्जन दैमारिनि गुबै सिटुवेसना दायो मा जानानै गगोन ना गवा आरो बिनि सायाव नोंथाङा मा बुंदों नोंथाङा मोजां सोंथिखौनो सोंदों नोंगौ थारैनो जोंबो मिजिंथिदोंमोन नैबे थामथि जे गोरोबथा बिथाङानो जिहेतु प्राइम सिगनेटरिस गायसनगिरि जोंनि एनडिएफबिनि बिथाङानो मुरब्बी हिसाबै गायसनगिरि सागानगिरि डिआर नाब्ला सारानो दा जों बयबो आसा खालामदोंमोन बे सागाननि गेजेरजोंनो बिथांजों लोगोसे जोंनि जोबथेसालियाव थानाय गासै जोंनि बारग' एनडिएफबिफोरा गासैबो रेहाय मोनगोन नाथाय दिनै फैयै फैयै नुफैबाय बियो दिनै मोनसेबो खामानि जाफैयाखिसै दिनै ल'फोरा ल'नि बायदियै बिजिरनानै मोनसेनि उनाव मोनसे सासेनि उनाव सासे बेबायदि जाबसिनलांबाय थानायखौ जों नुनो मोन्दों थ' थारैनो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनि जानानै जोङो दाबि दैखाङो आरो एपिल खालामो गभर्नमेन्ट अफ आसाम एन्ड गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ दिनै सुप्रिम कर्टनि गेजेरजों दिनै रन्जन दैमारि सारनिखौहाय जाहाथे रेहाय होयो जों बेखौनो एपिल खालामो